नोङो मा जादों नों मोखाङा बिदि जायो चक्लेट जानानै नायलाय केट जाबाय नों जिउ हो केट जाबाय इसोर लान्टाटानो थाख्लु होबाय सनाया जोंना थाख्लु हनै दांदेरजोब्बाय जोंना गैया बिदि गाखोनो नागिरो ये मामि गारियावबो गाखोनो हाबावबाय उल्थासो गाखोयो ओइ औ नै फावसेबाव मा सिदा गाखोबावबाय आथिङा भगबान बायदि खुलुमबाय नायगिरिफोर बेलासि सम जालायबाय आरोना दसे दै सनाया थाख्लुख्लुनो लामायाव बेरायनो लेंगासिनो दं उन्दुआबो बिमाखौबो उन्दुहोआ माने सानसे बिदियैनो लेथें फेथेंयैनो दिन थाङो जोंना दसेनो खिगोन दसेनो हासुगोन दसेनो गाबगोन दसेनो गोलैगोन दुस्थ'आनो लागोला नै थाख्लुख्लुनो इस बेरायनो मोनगोनखाय नालाय ओइ अ थांनो बेरायनो मोनगोन औ फैलायनोसै कारेन्ट खुन्थिया फैबाय नै जोंना गोदान न' खाथियावनो एबार मोजां जासिगोन ओरै बै बिसिबांबा गोजाननिफ्रायसो बोना लाबोदोंमोन ना गाइखेर फैखाबाय मा मामि मथरा लाबोखादो गाइखेर फैगौ ओइ नै खुन्थिया न' खाथियावनो फैबाय नै आराम जाबाय गाइखेर होनलाय मा गाइखेर थ' नायलां सनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा दैलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना नायदोलाय बिमा फिसा लामायाव दसे बेरायनोसैलाय फैयाखै आब'आ बिब' फैयैखौ नाहरगासिनो फैयाखै फै होनना आब'खौ फै नाहरलाय मा देरसि फैफिनबाय न'आव मासे गरम मोनखो नोंहालाय ओमफ्राय फांखा होलायलायथारबाय नुवाखै गरम मोनसो गारथारदों ना मोनालायनाय बेरायनानै फैथारबाय जों नै मोनालायनाय बेरायनानै फैथारबाय बिमा फिसानो ना माना उन्दुआबो सनाया जोंना उन्दुआबो फुथुबाय आं सनाखौ दासो उन्दुनाय सानसे उन्दुआखै गथ'आ बहाय बाजाराव थांबा बाजाबा उन्दुनायल' आरोना 12थासोआव ओमफ्राय उन्दुआखै एवनानै लानांगौ आंहा ना गोथां दङ ना लाबोदों दहाय बाजाराव थांदोंमोन नालाय आङो ना लाबोफादों बेखौनो एवदबनानै फ्रिजाव सोनानै दोननोसै ओंख्रियाव मासे होनानै जाबाय थानोसै बाजारावबो थांबाय थानो मोनाना सोलाबा बाजारावबो थांबाय थानो बायोना स्कुल आरि गैयाबाथाय ओंखारनो बायो उफाय गैयियावसो ओंखारो ओंखायनो जों नाखौ एवफ्रामनानै लानोसै नै नाया ओरै गाइखेर फुदुंदां फिसाजोनो गाइखेर नै सासेया गाइखेर बिस्कुट आखायाव दि मादि आखिनानै लादों गाइखेर लोंदों उन्दुनायावनो ना एवना लाग्रोखानोसै नङाबा दा सिरि मोनबाथाय जारला जाथारगोनलाय नाखौ एवबाय आंहा गिदिरथार मबाइलावसो फिसा नुदों नाखौ गिदिरथार बे माबाया नायबाय फिसा माखासे एवखांबाय नै आरो एवबावगासिनो आरो दंबावो एवखांजोब्बाय बेहाय माखासे फिसाखौ दोनबाय नैबे गिदिरखौ माब्रै दोनबाय गाबोन जोरना दोनजानांगौ गिदिरथार बेयो फिसा नुदों मबाइलाव नैबेलाय गिदिरखौ बेहाय दोनबाय माब्रैखौ फिसा बेहाय ओमफ्राय नैबेखौ फिसाजोहायनो माथाम एवबाय आं मासे जानोसै फिसाजोंनो मानै होनसै साननिबो बेदर दंखायो नालाय फुदुंसैल' गुसु जाबाथाय फ्रिजाव सोनानै दोननोसै ना एवखांजोब्बाय ओमफ्राय थागुना दंमोन नै मैया लाबोनाय मैया एसे जाबाय ओमफ्राय दिनै एसे आग्लायबावनाय दं नालाय फिसाजोआबो जाया बेखायनो रुबाय आं नै जानोसै आंहा नै जानोसै
सासेयाबो सिखारबाय नै गोथाव मोनथारो आङो थागुनाखौ जानो बबे बबे जायगाथिं मा होनोथाय आं मिथिया बिथिं जों थागुना होनो आरोना आलदा आलदा होनो दासो उन्दुनानै सिखारबाय 7:30 जाखाबाय दानो उन्दुलालायबाय 11टा गाहाम 12टा गाहाम नङाबा जै सोरांबाय बिमाया रेसानो गैखाया आरो दा एकदम दुखु लाखाद गावजोंनो टाइम थांखायो गोदैथार गोदैसिन मोनजादों मैया जानायखौ बारा थावनाय मोनाखैमोन दिनैखौ गोथावसिन मोनबाय सोर सोर थागुना जानो गोथाव मोनो खोन्थाहरदो कमेन्टआव साहा लोङासै आङो साहा लोंनाया दाख्लैफोर बिराद बारा जाबायमोन खम खालायफिननांसिगोन साहा लोंनाय हुदाया गाज्रिथार ना ओंखायनो दहाय फुङावबो लोङाखै आं दाबो लोङाखै आं लोगो थाबा बिराद साहा लोंनाय जायो ओंखायनो बुजिबाय बिदि सिफ्लेनानै जिरो नामा जागोनसै सनाफोर जोङो फैदो रागा जोंदों मा टाक्लुजी ओ टाक्लुजी हरदो नै दुसुं गाज्रि गथ' जाखांबाय जोंहा जाखांबाय ओंखामखौ दानो जाला 10टासोआवसो जानोसै नामा खानायासो होयो नोंना बबाव दानबाबो नै दुस्थ' जाथारबाय जि दुस्थ' जाबाय जोंना सनाया दुस्थ' जाथारबाय बाय बाय होनलायदो बाय बाय होनलाय मादो बाय बाय जि मोजां दलद थानानै दंफ्लायो बिदिखौनो बामजाया बियो लुकुट फुकुट खालायबाय थायो बिदिखौनो बामजाया बियो ओरैबादि डिस्टार्ब खालायबाय थायो नै जाहांबायानो नै होननाय लोगो लोगो खेख्लाबगोन बुख्लाबगोन खुरख्लाबगोन उदैयाव गाखोयो खर' लथाया नै नाहरलाय मा नै माबायदि जिरायदों नै सोरनो आयु माबोरै सिरि था होनदों नों सोर मानो फैदों हासुजोब्बाय फैना हासुजोब्बाय आयु सोर बेनो आब'आसो हासुदों सोर आं नोंसो हासुदों हासुदै मोनामजोब्बाय लंपेन्टआ सिजोब्बाय सोर आब'सो हासुदों थगायनो रोंबाय गाव हासुनानै मालायखौ दांदों गगा मोननो नागिरदों बाबाबो नै बाबा नाहरबाय नै फै बहा बाबाबोलाय मा खर'आ जोंलायलायथारदोंहाय आइ नोंना खर'आ लाइटजों जोंख्लाबलायथारदों नै सिल नो ओंखारनोसैलाय बे ओंखारनोसैलाय थांलाय माफै आइ फिसा गोलैयाखै फिसाजोजों दसे गेलेबाय माबाय टाइमाबो 10:30 जालायलायबाय आरोना सनाफोर ओंखाम खुरनानै लाबाय नै जानोसै ना मासे ओमफ्रायो दहायनि ओंख्रि गोजां नै बेदर ओंखामखौ जागोननानै लानोसै मोनाबायानो थांनो मा लायद' सफायावनो जिरायनानै जानोसै जोंना बिदिनो ओंखाम जानायफ्राबो गिलथां खालथां बिदिनोसै माथो खालामबावनो हारसिं संसार नालाय जागोनना लानोसै सनाफोर ओंखाम संग्रानि खामानि जोबखांबाय सनाफोर जाखां लोंखां थोरसि आरि सुनानै गेस मानजिखा लाजोबखालायबाय आरोना गाबोन फुङाव सिखारनानै न' सिबनानै सुनोसैल' गेसफोरा सानफ्रामबो मानजियाबाथाय एकदम थाव मेलेखा जाजोबो ना ओंखायनो सानफ्रामबो मानजियो आरोना आङो मोनाबाथाय
सनाफोर उन्दुनोसै मुसारिबो खोंखाबाय नै जायफ्रा आंनि ब्लगखौ डेलि ब्लगखौ नायनो मोजां मोनो आरोना दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा अननानै भिडिअसफोरखौ नायनानैल' डाटा मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि सनाफोर नायनांदोलाय आरोना दिनैनि बेखिनि भिडिअखौनो दा बाय बाय मोनाबाबो दिनैथ' आगारनाय जानाय नंला आं गाबोनसो आगारनाय जासिगोन आरोना दा दिनै भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै सनाफोर बाय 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 होनदो नोंहाबो दे बाय बाय होनदो बे खेजेङासो नै गारिया नोंना गबाय नै बे गबाय